जों दिनै अर उमराइपाराव बिया दिनै खरकसा बुखु बिशलक्षी देब बर्मा जे बुथारजांमोन जागो जों दिनै कैंडिडेट এবং सिनि एमडीसी गणेश देब बर्मा बायखै जों दिनै अर विजिट फायका आं फुंगाव बुबागारा बाय कक साका आं गनो साका दिनै थैमान जागाव आं विजिट खायनाय बुबागारा खूब बेलायखै खा खामैनो साका नों पाइगा नों खानि सिनि गणेश बाबुनो तलाङै ताइ सिनि बिनय सिनि सुबुर सिनि सुमनसनो तलाङै थांनि नों आर दाति थाङै नायदिनाय आबन बागै जों अर दिनै फायका गोबांमा जों दल सिनि मथानि बरंनो तुबि फायका जों ब्लेखे न मिया निसिबि न जखन खबर मामन परे न बुबागारा बखा खामजाका जों निजे बखा खामजा ब्लेखे न उनको मानि जोंनि बखा खामै दङ तामनि हिनबा जों निजेरा तिनि थानसानि मारिव बुबागारानि बाय जों सं मारिव जों गोप्लाय माने यागुल जों सिनि खरसा बुखुंनाखौ मामा बाय जों सुदुन नुखं बिनि नुखंनि सिमिया बेबाक तिफ्रा हास्तिनि जारा थानसानो हामजांनाय जारा दफाना हामजांनाय हाना हामजांनाय जों बेबांना खा खामजाक तामनि हिनबा म ब्लेखे न खायरंमा सिनसा ताइ खा खामो जों ताबुक थानचांमोन मा जरावसे अमते हाय खायरंमा सिनसा जों खोनामोन नां आं ब्लेखे न बरंनो सानाय जे अमाबो सानाय मुसुंगो निर्वाचननि सिगांनि सिमिन अमते गोबांमा सामुं सित्रा तांजाखै दंमोन तिफ्रा हास्तेव सिनि मकड़ा क्लाइजाक दङ जों प्रशासन गोबांमा बारजानो फनो प्रशासन यापिरि रमियानि बागैनो दिनै अमा आकार सुखा बेखाय जों गणेश बाबु बाय दसराम पाराव मिटिं खायफोरबो गणेश बाबुनि गारि सोबाय जाका आनि सोबाय जाका ताकुक सुरननिबो सोबाय जाका आइफोरनो जों रायदानो आइनो बरम रिवै जों मुंसा खलाया जों याक्ति साया वै न फायका बेखाय नरक जतनो साइमानो थानाय 9 तारिख हर सिदाय मोहनपुर एसडीएम अफिस सिन बुबागारानो बुतै खलायका आफुरबो बुसकांगो एत्तो बुसकांगो बुबागारा साका बरनो रमनि हिमाबो प्रशासन पुलिस प्रशासन कुनो यापिरि रमिया आ यापिरि रमियानि बागैनो दिनै जों नुखा उमते हाय खायरंमा सिनसा गथना गथिका म ब्लेखेनो पेथेटिक ब्लेखेनो जों खायरंमा सिनसा उंगो कलायो आं सानन नायो मते गथना ता गथितितन मते गथना दिनैनो पाइसितन अ गथना जाहाथे जों निजेरा अंगनाय डेमोक्रेटिक पार्लियामेंटारी सिस्टेम संसदीय गणतंत्र बातायलेखाय खरचा जी दिनाय खरचा हारिनाय जिनि ताखो गणेश देबबर्मा बातायखा बतिनि कप्लाइखा हयतो तय आगामी दिन तय कहे चंगलाइफ्रो तय खरचा जी दिनाय अमत सिस्टेम एका खरचा जी दिखाने बिदिन तय खरचा नंगनो सकनाने हारिनायनि नंगनो सकनाने एका अमतिंकै तो तय म थागलाइले एका जों अर बर थानचंनाय के चिनि हानो जों बाहि किफिलि माननाय चिनि दखन बाय फियक माननाय का आबुनि बागैनो जों बुबागारा नुंगै दिनै गणेश बाबु कक सानाय गणेश बाबु बाय जों अनुरोध खायनाय तिफ्रा माथे नुंगै जों बुबागारा नुंगै जों जतनो न तिफ्रा हास्तिन जत लुखनो न ताखौ बखौ जत सोरिंनाय हिन्दी बुरा बरिसिक हिन्दी सामुं तांचानाय हिन्दी चाकरि खायनाय जतनि थानो चिनि कायसा अनुरोध जे अ जे गथना गथित मन सारा तिफ्रा राज्यव म तिनि न मोथांनाय नुंथुन ताबुनो मोथांनाय नुंथुन अमति गथना खायरंमा सिनजा गथना जों काय खोनानानै मुसुंलिया खोनानानै नायलिया जों ब्लाइखनो मारखनो सेलेंगो आबुनि बागैनो आं जतनो कयनाय जे म मोथांनाय नुंथुन